खुलुमबाय गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम जे जों दिनै बे बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरनिसिम जों मोनसे कारापसननि एगेन्स्टआव मोनसे मेसेज होनो सानबावदों। दिनै नोंथांमोना रायजो राजाफोरा गोबां माबाखौनो मिन्थिजोबा। दिनै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलाव ओरैबायदि इलिगेल जादों, जेरै यार्न साप्लाइ, खुन्दुं साप्लाइ। बे खुन्दुं साप्लाइआव ओरैबायदि इलिगेल कौटि कौटि थांनाय बाराव 25 कौटिनि साप्लाइ जादों खुन्दुङाव। दिनै साबेसे बेनिफिसारिया इन्डिभिजुवेल बेनिफिसारि बर' आइजोफ्रा बे खुन्दुंखौ मोनखो बा इन्डिभिजुवेल ग्रेन्ट इन एड जेखौ होनना बुङो जों एककालीन, बे एककालीनखौ साबेसेया मोनखो जों बेखौ आरटिआइ मारिदों। नाथाय मैया अफिस बन्दमोन, बे अफिस बन्दनि थाखाय जोङो आपिल खालामनो हायाखै। जोङो हेन्डलुम टेक्सटाइलाव जों थन्न फारसेनिफ्राय रायजोफोरनो जों न्याय होनो थाखाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे मेसेजखौ होबावबाय। मानोना हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलाव गोबां जाख्ल'दों। बिथां बिजितगोरा नार्जारिनि समाव नै इएममोन बिथाङा, बे समाव 25 कौटिनि साप्लाइ होदों। जोंनि नलेजाव एज पार माइ नलेज मेसेज मसाहारि एन्टारप्राइज हेज साप्लाइड यार्न टु हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्ट एमाउन्टिं टु ₹25 crore for 4 districts of BTAD in which the materials have been received by the department under उदालगुरि डिस्ट्रिक्ट। जों डाइरेक्टरखौ जों कुइसन खालामदोंमोन जे बिथाङा दासिमबो जोंनो बे एन्सारखौ होनो हायाखै। बेनिखायनो जों दिनै एगेइन अफिसाव थांनानै बेखौ आपिल खालामगोन। जुदि बिथाङा बेखौ जोंनो होआबा बेखौबो जों स्टेट कमिसनाव लांगोन। सासे कारापसनखौ जोङो हगारा आरो निमाहा होआ। मानोना बे बिटिसिआ गोबां मानसि सहिद जानायनि उनाव बे बिटिसिखौ जों मोननो हादोंमोन। बे बिटिसिआव बोरै माबायदि डेभेलप खालामनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनो हरदों, स्टेट गभर्नमेन्टआ जोंनो हरदों। नाथाय जोंनि बे बिटिसिआव जाय सारायगिरि बिथां हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव दिनै ओरैबायदि जघन्य माने मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव दिनै फेलार जानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जों दिनै बे मेसेजखौ रायजोफोरनो होबावदों। दिनै नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय, जोंनि बर' आइजोफ्रा दख'ना जि दानो रोंला। मानो होनबा जेबो इनिसियेटिभ गैया, मोजां एवारनेस गैया। दिनै बेंगला जोंनि आखाइजों दानाय जि दानाय लुनायखौ बेंगला सेबाय। दिनै बर' आइजोफ्रा सादोर लायोमोन, बेखौ मणिपुरा सेबाय। मणिपुरनिफ्रायसो फैयो, बेंगलनिफ्रायसो फैयो। होमबा दिनै जोंनो स्पेसियेलि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टआव दिनै अनसुंथाइखौ मानो होनो हाया हाग्रामा महिलारिया? मानो इनिसियेटिभ लायाखै? बे फैलार हाग्रामा महिलारिया फैलार। बिनिखायनो जों हगारा। दिनै बिथांमोना फल्स साप्लाइ होदों। आरो जाय बे रिसिभ खालामदों जों बिनि मेटेरियेलखौ जों टन्न जोङो बेखौ क्वान्टिटि वाइसआव जोङो बेखौ चेक खालामगोन। आरो बिथांमोनखौ जों जुदि इलिगेल मोनो जों बेखौ खुनु फैदे जों मावहोआ आरो जों हगारनाय जानाय नङा। बिथांमोननि लाइसेन्स बा थिकादार साप्लायार बा जाय रिसिभ खालामदों बिसोरो कनसिडार मोननाय नङा। बेनिखायनो जों दिनै रायजो राजाफोरखौ गासैनिसिमबो जों हजागथा जानो थाखाय जों कनसियास जानांगोन। रायजो राजाफ्रा दिनै हाग्रामा महिलारि सालायदों होननानै सिरि थाबा जाया। जोंहा बोरै जायो बोरै थायो जोंनो गासैबो लाइन डिपार्टमेन्टखौ होखादों। जों संदाननांगोन, बुजिनांगोन, मिथिनांगोन। दिनै नोंथांमोना सिन्था खालामनानै नायनांगोन। मानो होनोबा गोबां इलिगेल दङ। आरो नट अनलि हेन्डलुम टेक्सटाइल, नोंथांमोना नाय भेटेनेरियावबो गोबां साप्लाइआव इलिगेल दङ। एग्रिकालचार, बेनिफ्राय हमनानै ला नों सेरिकालचार, गोबां लाइन डिपार्टमेन्टफ्राव बेबायदिनो कौटिनि केलेंकारि दं। बेयाव सोर दं गुदियाव? बिथां हाग्रामा महिलारि। बिथां हाग्रामा महिलारिया दिनै कमिसन जायै बे जोंनि सम्पति जिथुनिखि बिटिसि बेखौ धंस' खालामदों। दिनै 3000 कौटिनि लाइबिलिटिस दङ। कन्ट्रेक्टरफोरखौ बुथारदों, कन्ट्रेक्टरफोरखौ आघात होदों हाग्रामा महिलारिया। बेनिखायनो जों दिनै गोख्रों रावजों सोंखारिदों। दिनै जों सासेबो जों लाइन डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ जों हगारा आरो बेसेबांनिखि अफिसार्स कन्ट्रेक्टर बिथांमोनखौ जों जेलाव हरगोन। दिनै जोङो जिथुनिखि आरटिआइ मारिगासिनो दं, जोङो दिनै ब्लक लेभेलखौ जों मोनजेनबाय। खिन्थु बिनि बृहत केलेंकारिया उदालगुरि ब्लक डेभेलपमेन्ट ब्लक। बे उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकखौ जोङो एमएलए इलेक्सननि सिगांनो जों बेयाव जों तदन्त खालामदोंमोन। जों 3 ब्लकखौ जों केस होग्रोसिगोन। दायो जोंनि गासै डकुमेन्ट्सआ हाइकर्टनि क्वारेन्टाइनाव दङ। हाइकर्टआव केस होनोबा जोंनि डकुमेन्ट्सखौ क्वारेन्टाइनाव दोनग्रोयो। बिनि उनाव 25 दिननि उनावसो बख'नानै बेखौ चेक खालामनानै बेखौ हाइकर्टआव बेखौ पिटिसन मारिगोन जों। बेयाव नटिस फैनाय लोगो लोगो बिथांमोना मिथिगोन। बेयाव नटिस फैनानै बिथांमोनाव एफिडेभिट बिगोन। नायनि जों माबायदि एफिडेभिट होयो बिथांमोना अफिसार्सफ्रा। सासेबो गवा बेयाव एफिडेभिटखौनो होनो हाया। जाय बुस्थुखौ जोंनो सेन्ट्रेला हरदों
स्टेट गभर्नमेन्टआ हरदों बे बुस्थुखौ जानो सोर थिनदों बिसोरखौ बिसिडिसि चेयारमेनफ्रा रैखा गैया गनाय नङा मानो होनबा बिसिडिसि चेयारमेनफ्रानो दिनै कारापसनखौ खालामदों आरो जानानै खारनो सानदों बिसोरो खारग'आ नेभार खारग'नो हाया मानो होनबा बिथांमोननो बिटिसिआ नटिफिकेसन होदों बिथांमोना दायित्व दंमोन बिथांमोननो नटिफिकेसन होदों दिनै हाग्रामा महिलारिया मुर्गा बानायदों बिसिडिसि चेयारमेनफोरखौ दिनै बिसिडिसि दानानै चेयारमेन होनानै हाग्रामा महिलारिया एक्सायै बिटिसिनिफ्राय बिसोरनो फान होनांगौमोन थाइसेबो फान होआखै पिएनआरडिआव ब्लक लेभेलाव दिनै बिथांमोननो बे थिं साप्लाइ मुस्रि कम्बल खुन्दुं बेखौल'सो हरदों हाग्रामा महिलारिया पिएनआरडिनिफ्राय फानखौथ' दिनै चेयारमेनफोरनो होआखै सोर फोरोंदों बिसोरनो सोर अर्डार होदों सेन्ट्रेल स्पन्सार आइवाइ न' बा एमजिएनरेगायाव दुर्निति खालामनो दिनै स्टेटआव नाय आउट अफ बिटिसिआव नाय एमजिएनरेगायाव ओरैबायदि फिनफिननाय खामानि जादों दिनै एमजिएनरेगायाव जोंनि बिटिसिआव चेयारमेनफोर बे बिपिएफनि मानसिफ्रा होंगो दोंगो खालामनानै खामानिखौ नस्थ' खालामदों दिनै बिथांमोना हाबनो हायाखै गामि गामियाव सासेबो केन्डिडेटआ गामि गामि हाबनानै भट बिनो हायाखै बिसोरो बिथांमोना मोनायाव हाबनानै सिरि सिरि फैसा थाइसे थाइनै होनानै भट लानो सुबिदा आदाय खालामनो बिथांमोना गामि गामि मोना सिखाव बायदि हाबगासिनो दं दिनै बिथांमोना केलकुलेटार बुदों जों दिनै बेसेबां भट फैगोन आदिबासिनिफ्राय बेसेबां भट फैगोन एसामिसनिफ्राय बेसेबां भट फैगोन सावथालनिफ्राय बेसेबां भट मोनगोन जों दख'ना राननानै बेसेबां भट मोनगोन बेखौ केलकुलेटार बुगासिनो दं बिसोरो बिपिएफनि केन्डिडेटफ्रा नेभार बे एबाराव फैलार बिथांमोनखौ दिनै रायजोफ्रा सोलायनायखौ लुबैदों आरो गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा बे बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो इउपिपिएलनो 100% खाबु होगोन एबाराव बे खाथां आरो 15 थारिखआव इउपिपिएलआ सरकार दागोन आं दिनै बेखिनिखौनो रायजो राजाफोरनिसिम मेसेजखौ होनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय साननैसोनि उनाव आरो आं मोनसे मोजां खोथा दङ बेखौ खोन्थागोन आं रायजो राजाफोरनो